गेदेमाफोरनि अननायजों जोङो निस्सय जोंनि बे 2 नं आयनाजुलि गामियाव फसंथानखौ मोजांनिफ्राय मोजां एसे खालामनो राहा मोननायलाय जों गोजोननाय मोनदों। दा बेखौनो लानानै जोङो फारसेथिंजाय गामिनि रायजो राजाफोरखौ खौसेथि लानानै आरो जौगानायखौ लाबोनो थाखाय जोङो सेस्था लाबाय थादों। दा जोङो साबायखर होदों बेखौनो बिजेपि सरकारखौबो जों साबायखर होदों आरो जोंनि बे आसाम सरकारनिनो बिथां हिमन्त बिश्व शर्मा सारखौबो जोङो जोबोद मोजां मोनदों। मानोना फिसा फिसौ बेबायदिनो गामि ओनसोलफोराव माखासे बेफोरबायदिनो अननायफोरखौ होनो हायोब्ला जाहाथे बिजेपि सरकारा अरायसम जौगानायाव थांबाय थानो हागोन आरो जोंनि खना खनला गामिफ्राबो एसे जौगानायखौ मोनोब्ला जाहाथे जथेस्थ' दिनै राहा मोनगोन। मानो होनबा जोंनि बिथुरिया जायगाफ्राव गोबां मानसियानो दिनै आंखालनि गेजेरजों दङ। दा फारसेथिंजाय सिबिसालिफोरखौ जोङो मोजां रोखोमै बानायनो हायाखै। दिनै अनुस्थान फरायसालिफोरखौ जोङो मोजां रोखोम बानायनो हायाखै। बेबायदिनो निस्सय जोंखौ सरकारा नायफिनबाय थायोब्ला अनसुंथाइ होयोब्ला जाहाथे बयबो जौगाथारनो हागोन बेखौनो आसा फारिनानै जोङो बिजेपि सरकारनि अननायखौ मोननानै जों एसेबाबो दावगानो हादों। जों एसे गोजोननाय मोनदों, रायजो राजाफ्राबो गोजोनदों आरो मोनफ्रोमबो गामियानो बेबायदिनो सरकारनि अननाय मोननानै जाहाथे गोजोननायखौ मोननो हायो आं बेखौनो नोजोर बोदों। जाहाथे बयबो खौसेयैनो जोङो थांनानै थानायनि गेजेरजों बयबो अनसुंथाइखौ मोनगोन आरो बिथांमोनाबो जोंनो खना खनला गामियाव होनो हाथों आं बेखौनो इसोरनिसिम सुंग्रिनानै जाहाथे जोंनि नैबे जोंनि बाथौ हारिनि बाथौ सिबियारि दिनै समाजखौ जोङो मोजां रोखोमाव लाबोनो हायो नामा, जों बेखौनो इसोरखौ लानानै जाहाथे दिनैनि बे दरजा बेखेवनाय हाबाफारिखौ लानानै आं गामिनि जानानै गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोननि चेनेलखौबो आं गोजोननाय मोनदों। जाहाथे जों फिसा फिसौ गामिफ्राव नोंथांमोननि चेनेलनिफ्रायबो गुबुन गुबुन चेनेलनिफ्रायबो फैनानै जोंखौ बोखाङोब्ला बा खना खनला गामिखौ बोखाङोब्ला निस्सय जोङो अनलायनाया गोथार महरै थागोन आं बेखौ मिजिंथिनानै आं बारा गोबाव बुंनो सानाखै। बेखिनिखौनो बुंनानै जाहाथे बयबो खौसेथिनि गेजेरजों आफा इसोरनि अननायखौ मोननानै थांनानै थानो हाथों आं बेखौ मिजिंथिनानै आंनि बुंनांगौ बेखिनियावनो फोजोबदों आरो गोजोन्थों। बेयो जों जेब्ला आसाम गभर्नमेन्टआ अखम दर्पन होननाय मोनसे स्किम फोसावदोंमोन, बेवहाय गोबां थानसालि बिदिनो बायदि बायदि गुबुन गुबुन धोरोमनि बेबायदि थानसालिफोरखौ बेवहाय अनसुंथाइ हरनायनि जा मोनसे बे फसंथान बेखौ जों खोनानानै जोंनि गामिनि रायजो बिथांमोनाबो जिहेथु थांनाय जा इलेक्सन बेवहाय जों गासिबो जोंनि बर' हारि होनना बुंनांगोन ढेकियाजुलि समस्तिनि सिङाव थानाय माखासे बे थानसालि बा बेबायदि मोनसे फिसा फिसा स्किमनिल' नङा, जोंनि बर' हारिनि माखासे गेदेरथार जोंहा सार्थ दङ मोनसे। दा बेखौ लानानै जों बिथांमोननो भट होदोंमोन। दा बेनि गेजेरावनो नैबे जिहेतु गामि गामि हाबनायनि नैबे मोनसे बेबो मोनसे अनसुंथाइ सरकारनि। दा बेवहाय बेखौ जों मोनथिनानै जों बिदिनो आर'ज बिलाइ होनाय जादों, गथायनाय जादोंमोन जोंनि लकेल MLA बिथांनिसिम। दा बे हिसाबै बिथांमोना जोंनि आर'जलाइखौ आजावनानै जोंनिसिम बे मोनसे असम दर्पणनि सिङाव जोंनि गामिनि थाखाय मोनसे बे थानसालिखौ सेंसन खालामदों। बे हिसाबै जों दिनै बेबायदिनो बिथांमोना जा इन्सट्राकसन हरदों बे इन्सट्राकसन बायदियै खामानिखौ मावफुंनानै जों दिनै बे बिथांमोननि जा स्किम हरनाय बेखौ जों मावफुंबाय। दा दिनै बेखौनो बेखेवनायनि हाबाफारि लादों। बेवहाय जोङो जोंनि रायजोनि जानानै जोंनि मानाव गेदेर चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे जोंनि लकेल MLA बिथांमोनखौ जों सिगांग्रो साबायखर जासिहरदों। जोंनि जा मोनसे फिसा गामिब्लाबो जोंखौ अननानै नै मोनसे थानसालिखौ लुफुंनो हानायनि बिथांमोना जोंनो मोनसे राहाखौ होदों। दा बेनिफ्राय जोंनि लकेलिटि हिसाबै जा बिथांमोना जोंनो बायदिसिना आफाद दाना होदों फिसा फिनला, बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों गामिनि जानानै साबायखर जासियो। आरो इयुनाव बेल' जिहेथु बेयो साफिसियेन्ट नङा, गंसे गिदिर थानसालि जानांगौ जायोबा गोबां बिदिनो स्किम गिदिर नांगौ जायो। दा बेफोरखौ उनाव आद्रा थानाय खामानिखौबो जोङो बिथांमोननिफ्राय अनसुंथाइखौ मोनगोन होननानै जों आसा खालामनाय थादों आरो। दिनैनि बे 2 नं आयनाजुलि गामिनि बैसागोनि 30 अक्ट' दिनै बैसागो जोबथा सान। बे जोबथा सानखौ लानानै जिथु बिदाय हाबाफारि, लोगोसेयावनो दिनै बे 2 नं आयनाजुलि गामियाव जोंहा बिजेपि सरकार तरफनिफ्राय मानाव गेदेर 77 नं ढेकियाजुलि बिधान सभानि अशक सिंहालनि
अननायजों बा बिथांनि बिहोमाजों जोङो जि मोनसे असम दर्शन आसनि स्किमनिफ्राय जोङो गासै 2,50,000 रांनि अनसुंथाइखौ मोन्दों। दा बे बेलायाव जों बुंनांगोन जोंनि एरियायाव जों हग्राजुलिनि जानानै बा हग्राजुलियाव जोङो गासै 4 मोन्दों। 2 जोंनि बे मोननाया जाबाय जा ब्रह्म समाजनि, मोनसेया जाबाय खावब्ला, बियो ब्रह्म समाजनि आनसलिक ब्रह्म समाजनि बियो मन्दिरनि वाल, आरो जोंहा नैथियाव मोन्दों जोंहा नैबे अदालबारि दखरानि ब्रह्म समाजनि आनसलिक मन्दिरनि बेबो हाफ वाल। लोगोसेयाव जोङो जोंनि बे ओरै जथाइफोराव जोङो मोन्दों मोनसे लोक्षि मन्दिर, बेबो आबुं जाबाय। दा बेखौबो अपेनिंखौ खालामदोंब्लाबो जोंनि पार्टिनिफ्राय फैनानै खालामथ'नाय जायाखै, बेखौबो खालामनायनि मोनसे माबाखौ खौरांखौ होगासिनो दङ। आरो दिनै मैयासो मोनसे जालांबावबाय जोंहा एखे ओरै साहा गासै जोंहा गोरोन्थि जादों 4, ओरै जोङो साहा सपाइ 1 नं थाराइबारि बे गामियाव मोनसे हनुमान मन्दिर मोन्दों। बेयाव मैयासो शिब भक्त बिथांमोना गासिबो ज' जानानै बैसागो बिदाय मेलाजों लोगोसे बिथांमोना मोजाङै खुंदोंमोन। बेयाव जोङो पार्टिनि जानानै मानव गेदेर जोंहा अशोक सिंहालनिनो गाहाय PA टंकेश्वर शर्मा बिथांखौबो जों खावलायदोंमोन, मण्डलनिफ्राय खावलायदोंमोन। दुखुनांथाव गावसोरनि हास्लाबि समाव बिथांमोना फैनो हायासै। अब्लाबो जोङो मैयानि समाव जितु हनुमान मन्दिरखौबो जितु 2,50,000 बे मन्दिराबो कमप्लिट जाबाय आरो जों बेखौ मोजाङै मोजां मैया अपेनिं खालामनो हाबाय। बे बेलायाव जोङो मोनसे बुंनांगोन आरो दिनैबो नैबे आयनाजुलियाव जायनिखि जोङो असम सरकारनि जितु अनसुंथाइ मोन्दों जोङो 2,50,000 जों कमप्लिटलि जाबाय। अब्लाबो जोंहा नैबे प्लेट एसे होनो थाबावदों। दा बेखौ जों होगोन। समनि आंखालजों जोंहा माने किसुमान मावनाय दांनायाव उसुबिदाजों जों बेखौ होथ'नो हायाखै बा बेखौ होनाय जागोन। दा आङो बेखौल' मोनसे खावलायगोन, जोङो BJP हान्जानि जानानै एबा असम सरकारनि जितु BJP सरकारा जेरैबायदि जोंनो फिसा फिसा आसनि बा अनसुंथाइफोरखौ जोंनि ओनसोलाव मोन्दों, जों आसा फारियो अरायसमबो जोंनि अशोक सिंहाल मानव गेदेर आरो लोगोसेनो जोंहा हेमन्त बिश्व शर्मा सार, लोगोसेयैनो जों बेखौ रायखांबावनांगोन बर'नि हिसाबै जोंहा प्रमद बर' सार, बिथांमोननि अननायजों जि एसे बिहोमा मोन्दों, जाहाथे अरायसम आसा फारियो जाहाथे बिथांमोना जोंनि ओनसोलखौ नासया मुगैया, जेबो गाज्रि भाब लायालासिनो जोंनि बे गोदोसोना थानाय जायफोर जों जि हालोदाव दङ, जोंनि लामा दैनि सुबिदा, कारेन्टनि सुबिदा, गोबां फारसेनिफ्राय सोलोंथाइनि सुबिदा जों जेबो जोंहा सुबिदा गैया। जाहाथे सारमोना जेरैखि जाया नांथाब नाजा जोंनो बे अनसुंथाइखौ होयो। आरो जि अनसुंथाइ जों मोन्दों बेनि थाखाय आङो पार्टिनि जानानै आङो जिल्लानि सासे जिल्लानि एक्जिकिउटिभ मेम्बारबो, लोगोसे आङो नैबे जा सा मण्डलाव सिगाङाव भाइस प्रेसिडेन्ट मावबोगासिनो दंमोन। आरो दा आङो पार्टिनि जानानै बा ओनसोलनि जानानै बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होनानै आं बेखिनिखौनो फोजोबनाय जाबाय। दा बे जे स्किमनि खोथाखौ जोङो पार्टि हिसाबै बुंनाय जादों, मण्डलावबो सावरायदों। आरो बेयाव जोङो खिन्थु थोंजोङै जोंनो मण्डलाबो बा जोंनि मण्डला दासिमबो जों बेखौ गेवलांसेबो मिथिया, खिन्थु भितरिया फैनानै सार्भिस जादों होननायखौ जों मिथिगौ। सार्भिसा जादों, नाथाय दासिमबो मावफुंनाय जायाखै आरो बे फारिया मावफुंजागोन होननानै जों बेखौ मिथिगौ। आरो मोनसे गोजोनथाव खौरां, बे आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि।